नंगौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा थामथि खेबनि थाखाय होननानै बुंनांगोन जोङो बे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय जोङो राजा लामायाव ओंखारदों। दिनै जों आरायाव लानानै हानजा सुरनाय हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङैनो लादों। मोनफ्रोमबो जिल्लानि हदराव बे हाबाफारिखौ लादों। उदालगुरि जिल्लायाबो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव भेरगावआव मोनसे, भेरगाव साब डिभिजनाव मोनसे आरो नैबे उदालगुरि साब डिभिजनाव मोनसे, बे मोननै हाबाफारिखौ जों दिनै लानाय जादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जों बेखौनो दाबि दैखांनो लादों जे थांनाय 2020 मायथाइयाव जि मोनसे बिटिआर एकर्डखौ खालामबाय, बे एकर्डखौ जि मोनसे स्पिरिटजों जि मोनसे गुडविल बयनिबो लालायनानै बे एकर्डखौ माने खालामनाय जादोंमोन, बे एखे स्पिरिटखौ लानानै बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बेलायावबो जाहाथे भारत सरकार आरो आसाम सरकारा खोब गोसो होयो, जोङो बेखौनो दाबिनानै जों लानाय जादों। थांनाय 29 अक्ट'बराव जोङो रेलि लादोंमोन। बे एखे 125 एमेन्डमेन्ट बिलखौ, जाय बिलनि गेजेरजों बिटिआर एकर्डआ मोनसे जिबन मोनगोन, बेबायदि माने बे बिलखौ जेरैखि जाया नैबे विन्टार सेसनाव दा जिहेतु सोलिबाय थादों 18 तारिख डिसेम्बरसिमहालागै सोलिगोन, बे पार्लियामेन्ट सेसनाव जेरैखि जाया लाबोनांगौनि थाखाय जों बे हाबाफारिफोरखौ लाबोनाय जादों। अक्ट'बर 29आव लाबाय। नभेम्बरनि 20 आरो 21 अक्ट'आव जोङो दिल्लीयाव बे एखे दाबिखौ लानानै जोङो धरना हाबाफारि आरो सेमिनार लादों। जोङो खोब माने दिनैसिम आशाबादि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरि आरो गुबुन गुबुन सिगनेटारि अर्गेनाइजेसनफोरनि दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव गोबां खेब माने नखर मन्त्रि, भारतनि नखर मन्त्रि बिथांखौ लोगो हमनाय जादों। हम एफेयार्सनि सेक्रेटारि बिथांमोनखौ लोगो हमनाय जादों। आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौ लोगो हमनाय जादों। जेरैखि जाया बे सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय आरो बिथांमोना जोंनो खोथा होबाय थानाय जादों जे बेखौ जेरैखि जाया मावफुंगोन। आरो थिग बिथांमोननि खोथा होनाय बायदि जोङो दिनैसिमबो नेनानै दङ। जोङो बिथांमोना निस्सय जोंनि बे बिटिआर एकर्डनि जिखिनि दफाफोर दङ बेफोर गासैखौबो मावफुंगोन। दिनै गोबांथार माने दफाफ्रा इनफ्रास्ट्राक्चारफोर केटामान मावफुंजाबाय, माखासे हाबाफारिफ्रा मावफुंजाबाय। दिनै जोंहा माखासे आरो NDFBफोर जाय दिनैसिमहालागै जेलाव दङ बिथांमोनखौ बख'नाय, लोगोसे जिखिनि NDFBनि केसफोर दङ बे गासैबो केसआ उइथड्र जानांगौनि थाखाय, लोगोसे जिखिनि इनफ्रास्ट्राक्चारफोर डेभेलपमेन्टेल इनफ्रास्ट्राक्चारफोरा दिनै मावफुंजानो गोनां दंबोयो, बेफोर गासैखौबो मावफुंनांगौनि थाखाय आरो लोगोसेनो बिटिआरनि जेसेबांखिनि माने गामि सोसननो गोनां जोंहा दङमोन बिटिआरआवहाय सनितपुर आरो बिश्वनाथनि, बिथांमोनाखौ एसे सोसननाय जाबाय आरो माखासे मानि दंबावो। बेफोर गासैखौबो सोसननांगौनि थाखाय जोङो दिनै बे रेलि हान्जा सुरनाय बे हाबाफारिखौ लादों। जोङो दिनैसिम नेनानै दङ आरो जों बिराद आशाबादि जे नैबे विन्टार सेसनाव जेरैखि जाया बे बिलखौ लाबोगोन। आरो जुदि लाबोआ, बिनि थाखाय जोंखौ माने गुबुन माबा मोनसे आरोबाव आगोलनि बायदि साननो जाहाथे बाध्य खालामा जोंनि आसाम सरकार आरो भारत सरकारखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों माने फोरमायहरो। बे दफाफोरा मावफुंजायोब्ला दानि सोलिबाय थानाय बिटिसि सरकारनो मुलाम्फा जागोन। नाथाय एबसु समाव सानसेयावबो दिनै दानि सोलिफुनाय बिटिसि सरकारनिफ्राय बेबायदि मुलाम्फा मोननो हागोन। जोङो आथिखालनि जि बिटिसि सरकार बिथांमोननियावबो खोब माने आसा खालामो, खारन बिथांमोनाबो मेक्सिमाम दायो जायफोरा बिबान लानानै दङ बिटिसि सरकाराव, बिथांमोना आन्दलन खालामनानै फैनाय। दा बे हिसाबै आन्दलननि आरो मुंख्लंनि जि बिनिमयआव मोनबोनाय जि मोनसे दफा 2003 मायथाइयाव जि बिटिसि एकर्डखौ खालामबाय, बै समावबो माखासे माने मुंख्लंफोरनि थैनि बिनिमयआव गासै बर' रायजो राजाफोरनि खस्थ' खालामनाय गोबां माने नाजानायनि बिनिमयआव बे बिटिसि एकर्डखौ मोनबोदोंमोन। आरो बे एखे रोखोमैनो दिनै बिटिआर एकर्ड मोनसे 2020 मायथाइयाव जाबाय। दा बै एखे स्पिरिटखौ लानानै बिथांमोनाबो खामानि मावगोनखौ जों दासिमबो आसा दङ। खारन बिथांमोना पजिटिभ नेगेटिभ बेबायदिथ' कोनो बाथ्रा गैया। जिहेतु बिथांमोना बे सुक्तिखौ खालामाखै, बेयाव मा दङ एक्जेक्टलि आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौब्ला बोरै बबे लामाजों आवगायनांगौ बेफोरनि दिसाफोरखौ खोब बिथांमोना निस्सय मोनग'वाखै। आरो बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरि बिथाङाबो बारे बारे बुंबाय थानाय जादों जे आथिखालनि सरकारजोंबो जों सावरायगोन बे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय। आरो थांनाय दिल्लीयाव जिथु 20 आरो 21 जोङो नभेम्बराव लादोंमोन हाबाफारि,
बे हाबाफारिनि गेजेरजोंबो बेयाव खुलायैनो बिथाङा फोरमायदों जे माने जोङो आथिखालनि जिथु बिटिसि सरकार बिथांमोनजोंबो सावरायनानै बे माने 2020 मायथाइयाव जानाय जि मोनसे गोजोन गोरोबथा बिनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय खोब सावरायलायनानै एखेलगे आवगायलांनायनि बाथ्रा बिथाङा बुंदों। 5,000 শহীদৰ বিনিময়ত 5,000 শহীদৰ তেজেৰে दासिमहालागि जोङो मोनसे आखायाव दङ माने जोंखौ मोनसे आखाबो होनानै दोनदों बे हिसाबै जोङो खोब आखायाव नेनानै दङ जे बे गासैबो दफाफोरखौ मावफुंगोन आरो दिनैनि पार्लियामेन्ट सेसनाव जों नुदों जोंनि एमपि बिथांमोना बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय दाबि खालामदों। दरं उदालगुरिनि एमपि बिथाङाबो उदालगुरियाव जानो गोनां मोननै जि माने इन्स्टिटिउसन ट्राइबेल इउनिभारसिटि आरो NIT बेखौ लानानै बिथाङाबो दाबि दैखांदों। जों आसा खालामदों बेल' नङा गासैबो एमपिफ्रा जोंनि जि बिटिआर एकर्डआव थाफानाय जिखिनि दफाफोर दोङो 125 एमेन्डमेन्ट बिल, एन्टि डिफेक्शन ल, 280 आर्टिकोल जायनि गेजेरजों डाइरेक्ट फाइनेन्स जागोन बेफोर गासैखौबो लानानै मोजां मोनसे सरसा खालामना 125 एमेन्डमेन्टखौ लाबोगोनखौ जों आसा खालामनानै दोङो आरो दासिमहालागै जों नेनानै दङ।